गाइस दिनै आं अनला ओंख्रि संनो नागिरदों आरो बिराद गोबाव जाबायमोन अनलाजों दाउ जायैया दिनै जानो नागिरदों आरो आलासिबो फैदों नालाय ओमफ्राय नै पियाज हाना लाबाय थावबो होबाय ओमफ्राय दा पियाजखौ हरसै नैबेजों मस्ला मस्लिखौबो देना लाजोबखाबाय आरोना गासिबो इयाव ज' ओमफ्राय नैबेखौ मिस्टार स्पेसियेल बाथोन देनो नागिरदों बे नाखौ ना बाथोन बिनि ना बाथोन मिस्टारनि ना बाथोना ओरैबायदि गोथाव जायो आरोना जाबाथाय नोंथांमोना मिथिगोन जाबासो आंथ' ओरैबायदि गोथाव मोनखायो ओंखायसो बाथोनफोरबाथाय आं बेखौ देनो होयो आरोना आं देखाया बाथोनफोरबाथाय ओमफ्राय ओरैनो पियाजआ जासिगोन नै लकेल दाउसो बिगुर खुना लाबोदों मानो सावासै दिनै सावबा गोसोम नुयोलै गोबावद्राय जागोन होननानै एक्चुअलि मोनाबायमोन ना ओंखायनो सावबा लाब जायो आरोना मेजेमाबो फैफाजोबो पियाजआ जाबाय ओमफ्राय नै दा बेदरखौ हरनोसै आं सारा मस्ला होनानै अनला ओंख्रिखौ सिम्पोल जानो लुबैयोना दा दोनथ'नोसै गाइस नै दा हालदै संख्रि होनोसै आरो संख्रि खारै होगोन ना संख्रि जाबायबो दसेनि उनाव मस्ला मस्लिखौ होनोसै ओमफ्राय नै ओरैजाय अनलाखौबो नै मिक्सिआव होना लाखांखाबाय अनला गाइस नै दा मस्ला मस्लि हरनोसै आङो बेखौ एरनो खस्थ'हाय जै साराय गेजेराव संखादो गाइस आं दिनै अनलाखौ खोबना दोनथ'नोसै नै गाइस नायलायनोसैलाय दा आयौ आहा बेदर थुबथा बुंनांबाय दै मोनांबाय हा बेदरा थुबथा बुंनांबाय मोनांबाय औ मोजां एवफ्रामनोसै एसे मुलि खानांगौ खोबना दोनथ'नोसै 5 minutes later नै गाइस नायलायनोसैलाय बरिया जाबायना दा बेयाव दै होनोसै आरोना बरियानो एवफ्रामनाया जाबाय पानी डालेगा आरो होबावगोन
नै गाइस फुल होबाय साराय गिदिराव मोजां गोदौबाय थाथोंसै बरियानो नै गाइस अनलाया बेयाव दै होना लानोसै आं गलायनोसै Oh, sukanan gede deh. Dasarnya patah bener-bener Onla. Golai bay Onla. Nih, Onla nasi Onla da. Mana onko nasi ada? Nih, nasi apa? Kan nasi nih. Bye. Kena tonton sih. Hari ini sih hari. Onla hari. Servo guys, servo. Wah, kena tonton sih. Wow, nih jangan Onla karya. Onla sedawa keduga sena boriane. Wah, wah, wah. Eसे लाव-लाव जादों आरोना बेखौ जबनो होगोन बिरादनो Nih guys, आंनि हाइजें बिलाइखौ लांनो फैलायबाय आङो अनला ओंख्रियाव होनो थाखाय nih खाखांबाय हाइजें बिलाइखौ बिराद गोथाव मोदोमनाय मोनो आं ओंखायनो हाइजें बिलाइ होनो लुबैयो आरोना अनला ओंख्रियाव nih बिराद मेक्सिन जाखायो अनला ओंख्रियाव हाइजें बिलाइ जि गोथाव मोदोमखायो Ayo, tahu mana dong? Mana na? Mana borai na? Nih khilang lari betul sih. Haijeng bilai. ओरैजाय फारौ एवगासिनो जोंना सबनिबो मिक्स दिनै ओंख्रिया खारैयाथ' जाबायना जाबायलै जासिगोन लादोंमोन ना गाइस अनला ओंख्रिया मोनबाय आरो दा खांनोसै नै बरियानो मोनबाय वाव जाबासो मिथिसिगोन वावा नै बारा लाथा लाथा खालामला ना जाबाय खांनोसै खांबाय आंनि थाखाय दै एसे गुदुं खालामदो बेखौ गायाव दोनदो नै गाइस अनला ओंख्रिखौ आं गासैखौबो रानना लाजोब्बाय आरोना नै बरियानो आंनि अनला ओंख्रि
गाइस नै जोंहा ओंखाम ओंख्रि खुरना लाजोबखांबाय बिदिब्ला जोंहा जाग्रोना लानोसै बाय बाय